जम्मू काश्मीरखौ जर'खा रैखाथि मानथाखो होनाय संबिजिरनि 370 नम्बर दफाखौ दैखांना लानो थाखाय मिरु सोरखारा लानाय थांखिया संसदआव गनायजाबाय। लकसभायाव मैया मिरुआरि नखर मन्थ्रि अमित शाहआ दैखांनाय थांखिनि सायाव सा 382 सांसदआ हेफाजाबाव होनायनि उल्थायै सा 72 सांसदआ बेनि हेंथायै भट होयो। बे थांखिया दाखालि राज्यसभायाव गनायथि मोनदोंमोन। बेराफारसे जम्मू काश्मीर फिन दाफिननाय बिल 2019 मैया लकसभायाव गनायथि मोनो। सा 367 सोद्रोमाया बिलनि हेफाजाबाव आरो सा 70 सोद्रोमाया बिलनि उल्थायै भट होयो। बे बिलाव जम्मू काश्मीरखौ विधानसभा गोनां मिरुजों खुंजानाय ओनसोल आरो लादाखखौ विधानसभा गैयै मिरुजों खुंजानाय ओनसोल महरै फोसावनायनि थांखि लानाय जादों। नागालेण्डनि हादोरसा बेंगिरि आर.एन. रविआ हादोरसानि संबिजिरारि जर'खा मानथाखो होनाय संबिजिरनि 371 क दफाखौ दैखांना लानाय जानाय नङा होनना रोखा खालामना होदों। मैया संसदआव जम्मू काश्मीरनिफ्राय 370 नम्बर दफा दैखांना लानाय आयदाखौ लानानै दान्थे बिदान्थेनि फिन होनायाव नखर मन्थ्रि अमित शाहनि बिबुंथिनि संदाननानै बिथाङा बे बिथिङाव नागालेण्डनि सरासनस्रा सुबुंफोरखौ गिनो नाङा होननानै खावलायदों। मोनसे फोसावथायनि जोहै हादोरसा बेंगिरि बिथाङा बुङोदि संबिजिरनि 371 क दफाया नागालेण्ड हादोरसानि फारसे मोनसे गोजोर रादाय। बे बिथिङाव नागालेण्डनि सुबुंफोरा गिनांगौ जेबो जाहोन गैया होनना मुंख'ना बिथाङा बुङोदि संबिजिरनि 371 क दफाया मिरुआरि सोरखारनि मोनसे गोथार बिबान। बारग' गुबुन हादोरारि मन्थ्रि आरो भारतीय जनता पार्टीनि गागि दैदेनगिरि सुषमा स्वराजआ जिउ थुंगेबाय। थांनाय हराव गोदान दिल्लीयाव हां सरथेनाय बेरामाव गोलैनानै दैदेनगिरि बिथाङा सोरगोआरि जायो। थैनाय समाव बिथांनि बैसोआ 67 बोसोर जाबायमोन। एम्सनि सुलुङाव मोनथिहोनाय बायदिब्ला बिजेपिनि गागि दैदेनगिरि बिथांखौ हरनि 9:30 10 रिंगानि गेजेराव देहा फाहामसालिसिम लाबोनाय जादोंमोन आरो इमार्जेन्सि वार्डआव सोसनदोंमोन। सुलुङाव फोसावनाय बायदिब्ला डक्टरनि मोनसे हानजाया गोख्रों फाहामथाय होदोंमोनब्लाबो बिथांखौ फाहामनो हानाय जायाखिसै। मुंख'जाथावदि 2016 मायथाइयाव स्वराजनि किडनि ट्रान्सप्लान्ट जादोंमोन आरो सावस्रियारि जाहोननि थाखायनो बिथाङा बे बोसोराव लकसभा बिसायख'थियाव बादायलाया होननानै थांखि लादोंमोन। मुंख'जाथावदि जौसिन बिजिरसालिनि सासे उकिल आरो गागि राजखान्थिगिरि बिथाङा 2014 मायथाइनिफ्राय 2019 मायथाइसिम हादोरनि नैथि आइजो गुबुन हादोरारि मन्थ्रि महरै बिबान लादोंमोन। खुनबा एमपि आरो खुनथाम एमएलए बिबान लानाय मुस्लिमा स्वराजआ अटल बिहारी वाजपेयीनि सरकारनि समावबो मिरुआरि खारिथि आरो फोसावदिं मन्थ्रि, सावस्रि आरो नखर अनसाय बिफाननि मन्थ्रि आरो संसदारि फोसावदिं बिफाननि मन्थ्रि महरैबो बिबान लादोंमोन। 2009 मायथाइनिफ्राय 2014 मायथाइसिम बिथाङा लकसभानि हेंथा हान्जानि दैदेनगिरिमोन। 25 बोसोर बैसोआवनो 1977 मायथाइयाव बिथाङा हारियानानि गासैनिख्रुइबो खम बैसोनि केबिनेट मन्थ्रि जानायनि मुं खामायनो हादोंमोन। 1998 मायथाइयाव बिथाङा दिल्लीनि 5थि गिबि मन्थ्रि महरैबो बिबान लादोंमोन। हादोरगिरि रामनाथ कविन्द, लोगो हादोरगिरि एम वेंकैया नायडू, गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी, रैखाथि मन्थ्रि राजनाथ सिंह, बिजेपिनि आफादगिरि आरो नखर मन्थ्रि अमित शाहखौ लाफानानै गुबुन माखासे दैदेनगिरिफ्रा स्वराजनि थैनायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। हादोरसा सोरखारा आसामनि दैबानाजों नाख्रेबजानाय गं 3800 नखरफोरनिसिम हेफाजाब बाख्रि दैथायहरनो थाखाय जिल्ला बेंगिरि आरो महकुमा मावख'गिरिफोरखौ बिथोन होदों। हादोरसा सोरखारनि खाजोना आरो खैफोद सामलायनाय बिफाना होनाय बिथोनाव बेंकनि जोहै थोंजों होनाय मावफारियानि जोहै रांखौ दिहुनना हरनो बुंनाय जादों। बेबायदियैनो दैबानाजों खहा जाजानाय नखरफोरनिसिम खहाखौ नायनानै 1800 निफ्राय 2000 रांसिम रांहै होनाय जागोन। बै रांफोरखौ मोनगिरिनि बेंक एकाउन्टआव थोंजोङै होनाय जागोन। मुंख'जाथावदि सोरखारा दैबानाजों खहा जानाय सुबुंफोरनि थाखाय दासिम 74,55 लाख रां दिहुनना हरबाय। अरुणाचल प्रदेशनि सानजा सियां जिल्लानि पासिघाटआ हादोरसानि मादावनो नैथि लांदां जायगायाव मैला नागारि नोगोर महरै सिनायथि जादों। पासिघाट नोगोर निगमआ मैया बे नोगोरखौ लांदां जायगायाव मैला नागारि नोगोर महरै मोनसे आफादनि जोहै फोसावो। मुंख'जाथावदि बेनि सिगां हादोरसानि टावां नोगोरखौ लांदां जायगायाव मैला नागारि नोगोर महरै फोसावदोंमोन। त्रिपुरानि गुमति दैमायाव दै रोगाथाय राहाखौ फोसावनायनि थाखाय भारतआ सनमरा दखान्दी ओनसोलनि 15 किल'मिटार दैमानि बाहागोखौ भारत बांलादेश फोनांजाब राहानि बागै थिसननो थाखाय नसुंसेयारि बांलादेशनिसिम गनायथि नागिरदों। मिरुआरि जाहाज रोगाथाय हादोरसायारि मन्थ्रि मानसुख मान्डाविया त्रिपुरानि गिबि मन्थ्रि पल्लव कुमार देबनिसिम